हेलो एवरीवन खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव फरायहरनाय थाबाय। दा दिनै थिं सान्दुं एकदम सानजौलायबाय आंहा जि सुनो लानाया। दा आं सुबाय थानोसै बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै दिनै फैबावबाय, आं भिडिअ लाबोबावबाय। दा नोंथांमोना नायलांबाय थादो। आंना डाइरेक्ट सुनोसै एकदम स्र' स्र' मैला खारनाय बायदि, सार्फ साबोन खारनाय बायदि। नै आंना होख्लायनोसै आं बेयाव सुनाया। बे आंनि दख'ना गोजा आरो फिसा सानैनि दंबावो लोगोफोर सुनांगौआ, सुनानै लाखानोसै। लांनायनि बिसोरनि थाखाय नोंथांमोना नायलांबाय थादो। Ini gausa itu juara kau moजां yellow, pink color, white, बायदि रोखोमनि पारखौ दा आङो रोदोंबो ओंखामखौ स्कुलाव लायनोसै आरो थांदो थाब बेवाया दा मानो लेट जाबोखो होनना सानगोन नामा। थांदो स्कुटिया बाइक गंसे, स्कुटि गंसे, बैयाव गंसे, स्कुटि गंनै, गारि मटर सालायनोबो रोङा, आखाइ आथिं दोलाजोब्बाय गोदो सोलोंनानै थाबायलांसै। मालाय बाजैया डाइरेक्ट कारखौसो सोलोंसैनो, बेबायदि माबा फिसा फिसौखौ सालायला। काराबो फिसालांदों, थाबायलांबाय था न'आव गारि थाबाबो। थांदो थाब बाय वेस्ट बेंगलनि सुमफ्राम फिथाइ जि थाइदों लोगोफोर, नै जि जेव थाइदों। माबा जानोबा फै, मोनजागोन नै गरमाव, गोदैथार। बाय बाय। जि थाइदों नै सुमफ्राम फिथाइया। लोगोफोर नै आंहा जि सुनायानो दा आंनि बिबारखौ नायनानैनो सुनो बावलायबाय आरोना। दा नै बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आङो। नै जि मोजां बारदों आंना बिबारा। नै एकदम बारफुथारबा रोजा मोजांसिन नुबावगोन बिबारखौ। नै जि मोजां बारदोंना लोगोफोर, नै अन्थाव बाथावनो। थाबाय थाजानो लुगैयो, नाथाय थाबाय थायाना, सानसेनि थाखायल' आरो बियो। नै जि मोजां बारखादों। नै गोजौनियाबो बारबाय। नै सानसेनि थाखायल' समायफ्लेहोयो आरोना, सानसेयावनो जोबोद समायफ्लेहोथारो बियो। गोबाव थानायमोनब्ला मोजां मोनगौमोन आं, गाबनो ओंखारथावथाव। दा नै आङो जिखौ दोनथ'लायनानै नोंथांमोनजों एसे रायज्लायनोसै आरो। दा जाखौ नुदोंमोन बियो आंनि बाजैमोन। दा मालाय बेवाइया लेंहरदोंनो, जोबोद अनसोगारो बेवाइयाबो। मानोबा नांब्रबगौखाय लेंहरब्रबदों, बेखायनो सानजु सांग्रां थांबाय बिथांजोआ। जाखां लोंखां फिरफिलि मोनोब्ला फिरफिलिजों थांसिगोन आरो बे, आरो मोनाब्ला थाबायनानै थांसिगोन आरो। दा बेनोमोन आंना बाजैया। नै ओरैथिंजाय बाजैमोन बाहायो दैखौ, ओमफ्राय आं बेथिंजायनो दिनै दख'ना एरि मेरला जि दंखाय माने एसे पाइपनि दैजों स्र' सुनोसै होननानैहाय सुफैनाय जाबाय आरो। बाजैयाथ' स्कुटिजों थांनो होनबा स्कुटिजों थांनो हायोमोन, गंनै स्कुटि दङ। आंनियानो गंनै आरो, गंसे फुराना, ओमफ्रायो गंसे नै दाखालि लाबाय। ओमफ्राय माने बियो गिहाबनानै थाबाय आरो। गोदो माने बाजैनो बायनानै होदोंमोन, ओमफ्राय सोलोंजेननायावहाय हाखराव ज्राम गोग्लैदों आरो। ओमफ्राय बेखौनो खिथादों आरो नोंथांमोननो। दा बे दिननिफ्राय बे स्कुटि सालाया आरो, गिहाबनानै थाबाय बेस्रा। दा नै आं आंनिखौ सुखांनानै लामबाय नै, ओमफ्राय नै ओरैबो दंबावो। बे गांसे ना फुरा जोंना मानसि बुरजानि नालाय दान्दायानो
गंनै गंथाम गंब्रै सरि मोनब्रै गाहाम जायो आरोना मोनबा गाहाम फुरा बियो जि जाजोबो र' दा आं ओंखाम जानानै लाग्रोनोसै मानो होनब्ला आंना जि सुनाया दिनै लेट जाखादों नालाय ओंखाम उखैनाय हाथारला बिराद ओंखाम उखैनाय मोनबाय दा जोङो बिमा फिसा ज' जानोसै साथामजों बेनि उनाव नेक्स्ट आं फिसाफोरनिखौ माबाफिनसै आरो सुफिननोसै रानगोन सिन्था गैया सान्दुं दङ ना ओंखायनो ओंखाम जानानै लाग्रोनोसै पाइपखौनो बन्द' खालामनानै बावदोंमोन आं नैबेखौ गगासिनोमोन बावसिया जाबाय नामाथाय बैसो जानायखाय दसे ब्रेक थाथ'नोसै ओमफ्राय उनावहाय नोंथांमोनजों आरो नेक्स्ट शेयार खालामफिनसै लोगोफोर जाखांबाय जाखांनायाथ' जाखांनानै नै आरोबाव जि सुनो लाबावबाय नै नै एकदम थाब गिदिरजों थाबसे नै फिसा सानैनि जि सुनानै लाग्रोनोसै अब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो दा नै आङो बेखौ माने सिग्लिनानैहाय बाल्थिङाव लानानै थांफिनसै बै बाजैमोननिजों सुफैनोसै मानो होनबा बैथिं थाब जायो नालाय स्र' स्र' दै गनायजों थाब जायो बेखायनो माखासे नै हेंगार लाबाय हेंगाराव माबानानै होनोसै थाब राननाय बायदि आरो अब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो एकदम सिग्लिबाय थानोसै आङो आंना हासबेन्डआथ' वाशिं मेसिन बायनानै होनो नागिरोमोन ओमफ्राय नाथाय आंनो लाया आरोना आंनि आखाइजों सुनाय बायदि मोजां मोना बेखायनो आं आंनि आखाइजोंनो सुगोन जेब्ला आङो बागोन अब्लासो आङो मा होनो वाशिं मेसिनखौ लागोन आरो लोगोफोर नङाबाथ' बायनानै होयोमोन सिग्लिबाय सिख'नबाय मैलाफोरखौ ओमफ्राय दा नै आङो माबाखांखाबाय नालाय बेखौ मैलाखौ सिख'नखांखाबाय नालाय ओमफ्राय दा बैथिं आं सुहैफिनसै दा नै सुनानै आङो लामस्रांबाय नोंथांमोना खनसेल' सुदों साननाङा मानो होनब्ला आङो गासिबखौबो देखायजोबनो हाया मोजाङै सुबाय आङो सुबाय नालाय सुबाय मोजां सुबाय ओमफ्राय आङो दहाय दान्दाखौ मोनब्रैल' होनफ्रांदोंना दान्दाथ' नङा सरि दहायबो दान्दा बुंफ्रांदों दिरुं आरोना दिरुं थार बेखौ आङो मोनब्रैल' होनना खिन्थादों मोनब्रैल' नङा नैबेयाव आंनियावनो मोननै दंखायो नैबे मोनसे ओमफ्राय नैबे मोनसे ओमफ्राय नैबेयावनो मोननैखा मोनसे मोननै आंनिथिं मोननै बेवहाय मोनब्रै नैबेयाव दोंसेबाव मोनबा आरो नैबेयाव दिरुं दोंनै सयथा सातथा जायो जोंना दा नै आं माखासेखौ हेंगाराव होबाय नै दहायनिया रानलायलायबाय नै आधा रानबाय आरो दा नै बोरैबा बोथोरानो सोलाय सोल' माबा दोमैफिनलायबाय नोंथांमोना आंनि मेख्ला गाननायखौ गाज्रि मोननो नाङा मानो होनब्ला आं खामानि फिर बेबायदि जि जोम सुनायबाथाय एकदम सुबिदा बायदि गाननाय जायो आरो बार गानबायथ' थाया
अब्ला आंनि भिडिअखौ नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्टआव खिन्थाहरदो आरो नेक्स्ट भिडिअ नेनानै थादो बाय बाय